गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफोरानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव बे बर'दिनजों लोगोसे नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो वेलकाम खालामनानै लानाय जागोबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम बे बर'दिनखौ लोब्बा लाखिनानै मोनसे गोदान कमेन्ट मेसेज दिनै आङो लानानै फैबावलायबाय नोंथांमोनजों शेयार खालामज्लायनो बा नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ रायज्लायज्लायनो थाखाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे थाखोमानाय जिनिस बा थाखोमानाय बाथ्राफोरखौ मोनदांगोन, मिथिनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो नोंथांमोननो सिनायथि होनि बिथांनि नामा मा बा बिथाङा सोर आरो बिथाङा आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों बे समाव। बे समावहाय बिथांनि नामानो जाहैबाय एन्थनी नार्जारी ना। अब्ला बे समाव बिथां एन्थनी नार्जारीखौ स्पेसियेलि आङो वेलकाम खालामबावदों आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो मिजिंथिहरबावबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि बिथां एन्थनी नार्जारीया आंनो मा कमेन्ट हरदों बे बर'दिनजों लोगोसे। आङो खोनासंबानो जाबाय, आं फरायनानै खोनासंहोनोसै। बिथाङा लिरहरदों गाहाम खौरां माथाइनि 10 बालाबनि 34-35 सिरि। आसा खालामो सोरबा सोरबा बे बाइबेल सिरिखौ मिथिखागौ। बिथाङा आंनो बे बाइबेल सिरिखौनो लानानै लिरहरदों आरो बेखौनो नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि। 34 सिरि। आङो संसाराव गोरोबज्लाय होनो फैदों होननानै नोंसोरो दा सान, आङो गावफ्रुज्लाय होनोसो फैदों। 35 सिरि। मानोना आङो बिसाज्लाफोरखौ बिमाफोरनि जेंना आरो बिहामजोफोरखौ बिखुनजोफोरनि जेंना जाखांहोनोसो फैदों। बेखौ आं बुजिनो हायासै आदा, एसे बिजिरनानै होदो, गोजोननाय थागोन। गड ब्लेस इउ, आमेन। खोनाबायना ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? बिथां एन्थनी नार्जारीया मोननैसो बाइबेल सिरिखौ दिनै आंनो कमेन्ट हरदों आरो बिथाङा बेखौनो बुंहरदों जोबनायाव बिथाङा बुजिनो गोब्राब मोनदों, बेनि थाखायनो एसे बिजिरनानै होदो होननानै आंखौ रिक्वेस्ट खालामहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जोङो बे समाव खोनाबाय बे बाइबेल सिरिया मा बुंदों। 34 सिरियाव आङो संसाराव गोरोबज्लाय होनो फैदों होननानै नोंसोरो दा सान, आङो गावफ्रुज्लाय होनोसो फैदों। 34 सिरिनि बाथ्रा बियो। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सोरबा सोरबा बे बाइबेल सिरिखौ खोनानानै दिनै गोमोदों, आन्दायदोंबो दिनै जानो हागौ। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो बुजिगोन होननानै आङो मिजिंथिहरदों जायफ्रा दायो नायगासिनो दङ। जों ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै बयबो मिथिगौ बे इसोर जिसु ख्रिस्टआ जोंनि मोजांनि थाखाय, जोंनि गोजोननि थाखायसो दिनै बे संसाराव फैदों होननानै ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै बे बाथ्राखौ मिथिगौ। आरो 35 सिरियाव मा बुंदों खोनासंबावसाय। मानोना आङो बिसाज्लाफोरखौ बिमाफोरनि जेंना आरो बिहामजोफोरखौ बिखुनजोफोरनि जेंना जाखांहोनोसो फैदों। 35 सिरियाव बेबायदि बुंबावबाय जे जिसु ख्रिस्टआ बेबायदि जाहोननि थाखायसो फैदोंनो जे बिसाज्लाफोरखौ बिमाफोरनि जेंना बा बिहामजोफोरखौ बिखुनजोफोरजों जेंना जाहोनोसो जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैदों आरो गोजोननि थाखाय फैयाखै, गावफ्रुज्लाय होज्लायनोसो बे जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा जिसु ख्रिस्टआ बेबायदि जाहोननि थाखाय ना, बेबायदि थांखिनि उद्देश्यनि थाखायसो फैदोंमोन नामा बे संसारावहाय? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों गोथौथारै मिथिनानै लानि बेनि सायावहाय आरो बेयो जोंखौ मा फोरोंदों आरो मा बुंदों जों गोथौथारै जोङो मिथिनानै लानि। अनजाग्राफोर, फोरबो जिसु ख्रिस्टआ बे संसाराव थारैनो गोजोननि सान्थिनि थाखायसो दिनै फैदोंमोन।
बेखौ जों खृष्टियान साफ्रोमबो मिथिथारनो नांगोन मा बे संसाराव फोरबो जिसु ख्रीष्टआ नोंनि गोजोननि थाखाय आंनि गोजोननि थाखाय सुबुं माहारिनि गोजोननि थाखायसो दिनै बे बुहुमाव जिसु ख्रीष्टआ फैदोंमोन आरो सासे सिख्ला आयथानि गोरबोआव जिसु ख्रीष्टआ दिनै जोनोम लाफैदोंमोन गोथारैहाय अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर बियो सोरखौबा सोरनिबा जेंना जाहोनो थाखाय बा सोरखौबा सोरनिबानि हेंथा खालामनो थाखाय बे फोरबो जिसु ख्रीष्टआ बे संसाराव फैयाखै मिथिगौना जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया दिनै बिसो अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर जे जों सुबुं हारियासो दिनै बेबायदि समस्या बेबायदि घटनाखौ जों सुबुं हारियासो दिनै मावदों खालामदों जे सोरबा सासेया सोरबा सासेनि हिंसा सोरबा सासेया सोरबा सासेखौ ना नायनो हायै गावजों गाव गावफ्रुज्लायनाय दिनै बेबायदिखौ जों सुबुं हारियासो दिनै खालामदों ख्रीष्टनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों सुबुं हारिया माबोरै खालामखो बेबायदि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम मोननै मोनथामसो बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनि जे जिसु ख्रीष्टआ बे संसारावहाय अशान्तिनि थाखाय सोरबा सासेखौ हेंथा खालामनो सोरबा सासेखौ बेरेखा खालामनो बिसाज्लाफोरखौ बिमाफोरनि जेंना जाहोनो बिहामजोफोरखौ बिखुनजोफोरनि जेंना जाहोनो थाखायसो फैमारदोंमोन नामा आङो नोंथांमोननो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनि गिबियावनो बेखौ मोननो हागोन जेसाया बिजाब 9 बालाबनि 10 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै मानोना जोंनि लागै सासे हौवासा गथ' जोनोम जाबाय सासे बिसा हौवाखौ जोंनो होनाय जाबाय आर हादां गोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन बिनि नामा आसरित मन्त्रि बोलोग्रा इसोर अनजिमा गैयै बिफा सान्तिनि राजा दोनजागोन खोनाबायना गोथार बाइबेलाव मा होनदों जिसु ख्रीष्टनि सारि जानायखौ मा होनदों जिसु ख्रीष्टनि जोनोम लाफैनायखौ मा होनदों मा आसरित मन्त्रि बोलोग्रा इसोर अनजिमा गैयै बिफा सान्तिनि राजा दोनजागोन सोर बे जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव जोनोम लाफैनानै अब्ला मा थारैनो जिसु ख्रीष्टआ बेबायदि गावफ्रुज्लायहोनो बेबायदि जेंना जाज्लायहोनो थाखायसो फैदोंमोन नामा अब्ला बे समाव बाइबेला जोंनो मा मिथिहोखो सान्तिनि राजा बे दोनजागोन बेनि नामा आरो आं नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बे समाव नोंथांमोना खोनासंबावबानो जाबाय जे सोरगोनि आर्फफोरा बेबायदि रोजाबनानै बाख्नायदों जेब्ला जिसु ख्रीष्टआ बे संसाराव जोनोम लाफैदोंमोन आरो जेब्ला लावखारफ्रा फोथारावहाय दुलिबारि फोथार हाग्रा बंग्राफ्राव ज' जाज्लायनानै अर सायदोंमोन अब्ला बे समाव सोरगोनि दूतफ्रा लावखारफोरनो खिन्थाफैनानै बेबायदि रोजाबनानै बाख्नायदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आं फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां लुकासनि 2 बालाबनि 14 सिरि मा लिरदों सोरगोआव इसोरा महिमा गोनां जाथों आरो बुहुमावबो बेखौ हामजानाय मानसिफ्रा सान्ति जाथों ख्रीष्टनि अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होनदों खोनाबायना सोरगोनि आर्फफ्रा ओरैबायदि रोजाबफैबाय जे सोरगोआव इसोरा महिमा गोनां जाथों आरो बुहुमावबो बेखौ हामजानाय मानसिफोरहा सान्ति जाथों जायफ्रा बे बुहुमाव फोरबो जिसु ख्रीष्टखौ हामजायो बिथांमोना गोजोन जाथों बिथांमोना मोजां जाथों बिथांमोना सान्ति जाथों होननानै सोरगोनि आर्फफ्रा बेबायदि रोजाबदों ख्रीष्टनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला मा फोरबो जिसु ख्रीष्ट थारैनो बे संसारावहाय अशान्तिनि थाखायसो फैदोंमोन नामा बिथां एन्टनी नार्जारिया जे आंनो बेबायदि कमेन्ट दिनै लिरनानै हरदों आङो संसाराव गोरोबज्लाय होनो फैदों होननानै नोंसोरो दासान जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदों
मानो बुंदोंमोन मा जाहोननि थाखाय मा खारननि थाखाय आं सानो निश्चय बेखौ बुंनायनि मोनसे जाहोन दङ आरो खारन दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि जे जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदों नै बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां जहननि 14 बालाबनि 27 सिरियाव बेबायदि बुंबावदों आङो नोंसोरनियाव सान्थिखौ गालाङो बे सान्थिया आंनिनो बेखौनो आं नोंसोरनो होयो संसारा जेरै होयो आङो बेबायदि होआ नोंसोरो दाजिंगासि उसाव बादाव दाजा आरो दागि खोनाबायना ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेब्ला जिसु ख्रिस्टआ बे संसाराव जोनोम जाफैदोंमोन आरो गावनि सम मथे जेब्ला बियो सोरगोआव थांनोसैमोन सोरगोआव थांनायनि सिगां गावनि सेलाफोरनो गावनि दाफाफोरनो बे बाथ्राफोरखौ बुंनानै बियो गालांदों मा बाथ्रा बियो आङो नोंसोरनो सान्थिखौ गालाङो खोनाबायना आङो जिसु ख्रिस्टआ गाव बुंनानै लाबाय आङो नोंसोरनो सान्थिखौ गालाङो अब्ला ख्रिस्ट'नि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों गोथौसिनाव थांनि बिथां एन्थनी नार्जारिया मा कमेन्ट हरदोंमोन आसा खालामो नोंथांमोना बिथां एन्थनी नार्जारिनि कमेन्टखौ बयबो गोसोआव दङ दाबो आं बे समाव फै नोंथांमोनजों गोथौसिनाव बे कमेन्टनि सायावहाय जोङो शेयार खालामनि रायलायज्लायनि आरो बेनि सिगां अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननो मोनथामसो बाइबेल सिरि दिनै आङो फरायनानै खोनासंहोबाय जे जिसु ख्रिस्टआ मा गोजोन सान्थिनि थाखायसो बे संसाराव फैदों आरो हायावबो होनदों बिखौ हामजानाय मानसिफोरहा सान्थि जाथों होननानै सोरगोनि आरफफ्रासो दिनै बेबायदिसो रोजाबदों अब्ला माब्रै असान्थि जागोन ना फै जों गोथौयै मिथिज्लायनि बे समाव अनजाग्राफोर बियो थारैनो सैथो जिसु ख्रिस्टआ थारैनो बे संसारावहाय सान्थि होनोसो फैदों असान्थिखौ नङा सोरबा सासेखौ सोरबा सासेनि ना जेंना जाज्लायहोनो दिनै फैयाखै अब्ला फैदो ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों बांसिन गोथौसिनाव जोङो थांबावनि मिथिज्लायबावनि मानो जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन जे आङो नोंसोरो दासान आङो बे संसाराव गोजोनखौ होनो फैदों होननानै ना मानो बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन जिसु ख्रिस्टआ मा आङो संसाराव मा गोरोबज्लाय होनो फैदों होननानै नोंसोरो दासान बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ मानो बुंदोंमोन आरो मानो सोरबा सासेखौ सोरबा सासेनि जेंना आरो मानो गावफ्रुज्लाय जागोन गावफ्रुज्लाय होनोसो फैदों होननानै बे बाथ्राखौ जिसुआ मानो बुंदोंमोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों बे समाव गोथौयै मिथिनानै लानि ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथारगौ बाथ्राया दिनै बेसो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राया दिनै बेसो ना जिसु ख्रिस्ट'आ मिथिगौ बे संसारावहाय गावखौ खुलुमग्रा गावखौ सिबिग्रा गावखौ हामजाग्रा मानसिफोरखौ बे संसारनि मानसिफ्रा नासयगोन मुगैगोन नेवसिगोन होखारगोन बुगोन बा जेलफ्राव जोबैगोन बे बाथ्राखौ दिनै जिसु ख्रिस्ट'आ सासे इसोर जानायखाय गोथौयै मिथिखागौमोन बेखौ मिथिनायखाय बे जिसु ख्रिस्ट'आ बे संसारावहाय मा जेब्लानाखि दङमोन बे समाव जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे बाथ्राखौ दिनै बुंदों नोंथांमोना मिथिगौ ना दिनैनि मुगायावबो जों दिनै बेखौ नोजोर होनि जे सोरबा सासेया बा न'खरनिनो गावनि आंगोआनो जाया मानो बा गावनि आंगोआनो जाथों ना सोरबा जुदि न'खरनि गावनि आंगोआ जिसु ख्रिस्ट'खौ नाजावोब्ला खुलुमोब्ला बियो बिनि हेंथा जायो नोंथांमोना मिथिगौ ना हमनानै लादो न'खरावहाय गासैबो जिसु ख्रिस्ट'खौ मोजां मोना बा ख्रिस्टियान न'खर नङा आरो बेबायदि न'खरनि सोरबा सासेया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावोब्ला आरो बेबायदि न'खरनि सोरबा मानसिया जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमोब्ला गावनि जिउनि बासायगिरि होननानै अब्ला बे समावनो बे एखे न'खरनिफ्रायनो दिनै जेंना दिनै ओंखारनोसै आरो बे न'खरावहाय मा जानोसै असान्थि जानोसै आरो गावजों गाव गावफ्रुज्लायनोसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे बाथ्राखौ दिनै बुंनानै गालांदों
नाथाय जिसु ख्रिस्टआ बे संसाराव गोजोननि सान्तिनि थाखायसो दिनै फैदोंमोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो सोरगोनि आरफोराबो लावखारफोरनि गेजेराव बेखौनो रोजाबदों जे पृथिबियाव थानाय बुहुमाव थानाय मानसिफ्रा जाया बेखौ हामजायो गोजोननाय सान्ति बिथांमोना जाथों होननानै। तो बेनिखायनो दहाय आं एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेफोरबायदि जेंना जाज्लायनाय बेफोरबायदि गावफ्रुज्लायनाय ना बेफोरबायदि बिसाज्लाया बिमानि जेंना जानाय बेफोरबायदि बिहामजोफ्रा बिखुनजोनि जेंना जानायखौ सोर खालामदों? दिनै जों सुबुं हारियासो दिनै बेखौ खालामदों। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि थाखायनो जिसु ख्रिस्टआ दिनै बे बाथ्राखौ दिनै बुंनानै गालांदों। आरो दिनैनि बे बुहुमावबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नखरनि जाथि बंस सोरबा सासेया बा बिहामजोआ बा बिखुनजोआ बा बिसाज्लाया ना ख्रिस्टियान नङै नखरावहाय इसोरखौ सोरबा सासेया जुदि नाजावोब्ला दिनै बे जेंना बे समस्याया जायो मुगैयो नेवसियो जिसु ख्रिस्टखौ खुलुमग्राफोरखौहाय। तो बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बे जाहोननि थाखायनो बेबायदि जागोनखायनो बे बाथ्राखौ दिनै बुंनानै गालांदों। नाथाय जिसु ख्रिस्टआ बे संसाराव जोंनि बा बुहुमाव थानाय मानसिफोरनि गोजोननि सान्तिनि थाखायसो दिनै बियो फैदों। जोंखौ इनायनो दिनै अननानै ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो आसा खालामो नोंथांमोना खुब गुरुत्तर भाबै गोथौयैनो मानो बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन बेखौ बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो मिजिंथिहरबाय। आरो दिनैनि बे गुसुं भिडिअखौ बे माखासे बाथ्राफोरजों नोंथांमोनजों शेयार खालामनानैनो बिथां एन्टनी नार्जारिनि जे कमेन्ट आरो मानो जिसु ख्रिस्टआ बेबायदि बाथ्राखौ होनदोंमोन बेखौ गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ दिनै बेयावनो दोनबाय आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै। गोजोन्थों, खुलुमबाय।